Agar kita sekarang lagi di dalam. Lama sih. Ayo. Nang sila nang wei kemas nang ketang nebet nun leh. Cao họ xưa jala này nó mà họ là lấy đến phải là thứ thế nơi đến phải là phải đến cái gan này gan nào này không muốn bắt được gì Saya bi khan gaya yang orang coba. Lah mà vì nó cho cái chân Ay, ada ngorogan siya mo ka. Ada is Ngarpin na nanay amay mo nilagay minyo dun no? Ay, लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनियाबो शुटिंनि आरो सेकेन्ड डे शुटिं दायो जोङो माबायावहाय थांगोन शिलंआव माने शिलंआव जागोन आरो सेकेन्ड डे शुटिंआ ओमफ्राय नै दायो जोङो साथामल'सो दंथ'यो ड्राइभार नै मा जायोमोनथाय आं सोमोन्दोआव मा जायोमोनलाय बिबोनां मुतु जाहा मुतु बायदि मुतु गामि खाथिनिनो ओमफ्राय नै जाहा मुतुआ माबायाव जदों उनाव ओमफ्राय आङो सिगाङाव जदों आङो भिडिअ लानो थाखाय सिगाङाव जवाखै माने आङो बहाबा गोजान जायगाफोराव थांबाला बेबायदि सिगाङाव जनानै थाङाबा एसे प्रब्लेम जायो गोबानो नागिरो गेस्ट्रिक दङ नालाय बेनिखायनो ओमफ्राय सिगाङाव जबाय आरो ओमफ्राय दा दिनै बेयावनो जमा थांजोबगोन केमेरामेनाबो करियोग्राफाराबो मेकआप आर्टिस्टआबो एक्टराबो जमा थांगोन आरो बेयावनो जों गासै 8 जन जागोन न' जों गासै 8 जन जागोन आरो ओमफ्राय दा जोङो रौता थांगासिनो रौतायाव दङ बिसोरो बेनिफ्राय जमा थांसिगोन आरो शिलंसिम थांनानै लामा लामा मा नुलाङो बेफोरखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय माखौबा बुंगोन नामा बिबोनाङा Hey, bibenang. Jangan gari kedengan kita. Ombrai, jangan muda mak babung kan nama muda. Nengkem, anda tu snow di gezer apa ibra? Nangla. Nangla kami kan snow. Ombrai dah onjia sendal ke ulta skandal ni legur. Garing saya klien ya. Erisa nanggona, erisa. Ulta skandal sundengar ya. ओमफ्राय थफ्ला थिखांगासिनो दायो जायगायाबा थोगोन ना थोलाथाय मिन्थिलायलांला दा थफ्लायानो थफ्ला आयु थोनाय नंला दां माथो नों मोनफैबाय नोंखौ मोनफैयाखै सानो सोरनि गाबदोलै नोंनि आंनिजों एखे Hai, si bilu ram, bilu. Ma parcel? Oh, ma bea tasai tinga. Mamalai? Malai onsilah Guwahatiयाव खुरमा दंनो tasai ting ladों ओमफ्रायो माबले बोरमा दारि फिथाइ माबा मैगं आइदै Mbak mana? Jangan dengar no. Morning. Kamu sampai? मा खालामदोंमोन? होरो एक्टरा जोंना एक्टर होरो हाय एक्टर
हाय माखौ बुंनो माखौ बुंनो बेफोरखौ लडिं खालामग्रोना लाजोब दे थोबावगोन ना बेयाव नोंथ' आंनिखौ दिहुनग्रोलाय एबार थांनो टां टां साथाम जनांगोन टां टां फिसा फिसा टां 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 हाय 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 हा फाटा मोस्लाबलाय लागाखै दा जेबना माखौ बुंनो शिलंआव थांगोन नि माने जों शिलंआव थांनो ओंखारदों ओमफ्राय गोदान मिउजिक भिडिअ धोनस्रि फुंखानि प्रडाक्सनावहाय निता मुनिनि रोजाबनाय ओमफ्राय आं डाइरेक्सन होदों कनसेप्टआथ' गावनिनो जाखाबाय बिसनिनो जाला माला होनो लकेसनखौ जोङो शिलंआव लानायनि जाहोना जाहैबाय डिमान्डेड आरो बेबायदि स' जों थांनि नायनोसै माबायदि जायो जायगायासो ओमफ्राय जोंना न' जायगाया कठिन जाबाय जायगाया नै खाट्रा जाबाय एकदम गोमोनखा नामा थालिरा बाजै गोमोनाबो गोथां नोंसोर माखौ बुंगोन नामा थालिरा जोबलांबा जोंनि दायगैया मोनजायाबो जाना जायगाया जायाखै मा दायगैया बेलाय माखौ बुंनो सोमदोन नै सोमदोन शिलंनि थालिर जानांगौ थांनोसै न खस्थ' मस्थ' दुद्रे बिराद खस्थ' जानांबाय न उपाय नायनो आं मिन्थियाबा बिदि जागोन नों माखौ बुंनो बोसोरसे बोसोरसे जायाखै शिलंआव खेबनै थांनो मोनसिगोन बाजैजों बै जों बै खनसे थांबोला होनखादोंमोन ना न' नेक्स्ट टाइम फैफिनगोन होननानै र' मारिथ' नाङा इथि मोजां नुवाखै मथ' जल्दि खारबा नै अनसुआ जाजोब्बाय बेखौ दे माखौ बुं मा बुं खस्थ' मस्थ' आरो एसे माने दिगिना स्पेसा खम नालाय एखायनो खस्थ' मस्थ' आलाय लाजोब्बाय जेथिं जाबाय दा गुवाहाटी सफैबाय आरो जाब्रां हटेल बेयाव एसे खाम जालांनो नागिरदों खाम होफैबाय नालाय टाइमाबो खाम जानायनि सम जाबाय एसेल' जाया बुरजा खाम जागोन आं ओमफ्राय बे हटेलाव जोङो खनसेबो जाफेराखै अनसुआ लाबोदों आरोना बे हटेलावहाय ओमफ्राय माबायदि मोनजागोनथाय जाहैना नायनोसै বারোটার পিসটা কে কিন্তু আপনার লোকাল রোড হিসেবে 6 পিস লোকেল তো ঠিক আছে অরসলিং মুলিং যা বেদর মাবা হারাखौ सावसुब যা न আপনার চিকেন হলে চিকেন দিব আপনার সাপ্পা দোকারে কিন্তু আপনার প্লাস এটাই নাহিব চাৰিটা চিকেন এটা চিকেন থালি এটা ভেজ দুটা চিকেন দুটা না ফুল দেখের পানি চাৰিটা পাঁচটা ছয়টা হাফ হাফ আহে না মানুহ আপোনালোকৰ 7 জন না আচ্ছা 7 জন এজন আছে না 8 জনের দুটা ভেজ থালি কোন नै जोङो ओंखाम जानो लाबाय ओंखामा मोनफैबाय बैयो केरेला आलु ओमफ्राय मुला भाजा ओमफ्राय भिन्दी फ्राय आलु बाथोन बे मोनसेया मा बाथोनथाय बे मोनसेया फान्थाव बाथोन सिनायबाय ओमफ्राय बे दालि ओमफ्राय बियो थास'ना सबायथाय पापर माने आं निरामिस जागोन आरो ओमफ्राय बिसोरहा माबा दङ बेदर दङ नै बियो मा बेदरथाय नोंनि बियो सोरनिथाय इयो बेथ' आंनि नङाना दोदेरिनो नै बियो दाउ बेदर नों मा जादो एक्टरा हांसो हांखो नङालै हांसो ओमफ्राय नै बिसोर ओइ दोदेरिया दाउ जादो हांसो जादो नों मा जादो नों मा जादो मा बेदर जादो हांसो जों खाम जाखांबाय ओमफ्राय दायो थांलायनोसै शिलं फ्लाइअभार आरोना मेघालय एन्टार खालामसै दसे उनाव जोङो हेल' गाइस हेल' थांखाबाय नोङो साननानै ला थांखाबाय वाव नै माबायदि नुदों आरोना
जोंनो शुटिंआवहाय बिबारबो नांगौ जादों ओमफ्राय जोंहा बिबारखौ लांफाखानो बावगारबाय नालाय ओमफ्राय नै बेयावहाय बिबार लांनो नागिरदों आरो आंथ' ओंखारासैनो गारिनिफ्रायनो गारि गोजान गाखोबाथाय आंहा बोरैबा जासोयो ओमफ्राय मुथुमोना लायबाय आरो बिबारखौ जोङो थांनायावनो गोजानथार नालाय जायगायाबो ओमफ्राय नै मोनाहैखाबाय खोमसि जाहैबाय आरो मोनाहैखाबाय खोमसि जाहैबायनो बुंनायाबो मोनसे बुंबानो जायोमोन मोननै बुंफ्लांलायदों आरो ओमफ्राय नाय माबाफोराबो लामाफोराबो जि बोरैबा गिथावना आहाथ' खोरखि जिंजों जनायजों लाबजों बोरैबा ख्लाब मोनलांबाय थादों आरो बे लामानि साइडआव जि ग्रं ग्रं गोथौना बिराद मोजां सालायबासो नङाबाथ' ओमफ्राय जोंथ' सहैबाय जायगायाव ओमफ्राय जों सहैनाय जायगायाव ना कारेन्टआलाय दंनाया दङ ओमफ्राय कारेन्ट थांबाथाय गैला आरो जेबो राहा ओमफ्राय खोमसिसि नै गोजांसोनानै मानसिफोरानो सुइटार गानजोबलायबाय आंबो गानबाय गाननाया ओमफ्रायो जोंना दायो रुमाव थांनांसिगौ माने थांगासिनो ओमफ्राय रुमाव थांनो थाखाय नै बेबायदि लामाजों थांनांगौ आरोना जोङो रुमा माबाया माबा बुंनो रोंलायलायाखै माबाया मा होनो लामाया ओरैबायदि गिथावना सानावबालाय बारा गिथावना नङादां आं बेखौ गाबोन सोरां जाबा एसे भिडिअ लाबावगोन ओमफ्राय दिनै खोमसिजों लाबजों बोरैबा ग्रं हाखर सिङाव हाबलांनाय बायदि मोनदों आरो ओमफ्रायो नैबेबायदि लाइट फोजोंनानै जोङो दाना बारलांसै नैबे नुहुरनायानो आरो जोंनि रुमा ओमफ्राय बै गाहायाव दैबो दङ होनदोंलै र' थांबाय थानि नुगोन ना नुवाथाय हरबो जाबाय नोंथांमोननो आङो जायगाखौ ओरैनो एसे देखायनो थाखायनो बिदि भिडिअ लालांबाय थादों आरो सोरबा माने शिलंफोराव थाङाखैबो जानो हागौ नालाय सोरबा जायगा नायनो लुगैयो बिनिखायनो आं थांथ'नो एसे भिडिअ लानानै नोंथांमोननोबो देखायनो होननानै माने भिडिअफोरखौ इसेबां दानस'लि खालामालासिनो गोलावैनो लालांबाय थादों आरोना जायफोरा नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय ओमफ्राय आरो मोजां मोनिफोराथ' नायखानाय नङाना लोगोफोर बिनिखायनो मोजां मोनग्राफोरा नायदो आरो ओमफ्राय बे जायगायाव थाबायनायाव जि आथिं रेवखादों बिसोरनि जायगायाथ' ओरैबायदि गाहाय गोजौ जायो नालाय आंलाय शिलंआवबो खनसेबो थांखांखाबाय थांनाया ओमफ्राय बेफोर जायगाथिं थाङाखैमोन आरो मावफानलुर ना मा होनो जायगानि नामाबो आंबो मोजां मिथिलाया नै दैयालाय इथि मोनसे दङ ओमफ्राय नै बियो गेजेर आरो माबा दालां बायदि दैखौनो नुस्राया नै लोगोफोर माबा नालाय खोमसि नालाय बेखौ गाबोन सानावसो मोजां नुगोन दैयाबा बेसे गोथौमोन हाबना नायबासो मिन्थिगौमोन ना गोथौ ओमफ्राय नै जोङो रुमाव मोनफैबाय रुमाव मोनफैनाय लोगो जाका कारेन्टआबो थांनानै होखादों कारेन्ट थांबाथाय आरो खोमसि जों गावबा गावनो लाइटनि बेबस्था खालामनांगोन आरो बिदिनो माबाफोर दङ ममबाथिफोर दङ जलायनानै लानो हागोन कारेन्टआलाय बारा थाङानो बिदिनो दसे थाङोनो आरो ओमफ्राय जों थांनाय समाव थांनायखाय बेबायदि नुबाय रुमखौ बेयाव रुमा मोननै दङ बेयावहाय जों थागोन ओमफ्राय बै जाहा मुथुमोना थागोन ओमफ्राय नैबेयाव सोमदोनमोन थागोन आरो नै सोमदोन एक्टर ओमफ्राय जाहा मुथु ओमफ्राय गारि ड्राइभार ओमफ्राय आङो सोमदोनखौ बुंदों आरो थुलाय नोंसोरनि रुमखौ एसे देखायनि माबादि होननानै नै ओमफ्राय रुमालाय बेबादि एसेबां गाज्रि नंद्राया जोङो एसे दाम खमनि रुमखौनो लादो नालाय बेनिखायनो नांगौ बायदि बुस्थुफोरा गैजोबा ओमफ्राय सकेसफोराव मा दङ एसे खुलिनानै नायदों आंना मबाइल लानाया केमेरा लानाया जायासै गाहायावहाय हिटार दङमोन ओमफ्रायो गान्दुबो दङमोन आं देखायनो रोङासै गोजौआवसो लाफ्लांबाय थाबाय आयनायाव नायलायलायदों ओमफ्राय माबाया बेयाव उन्दुग्राया सानैनिल'सो जायगा दं ओमफ्राय नैबे माबायावबो सफायावबो सासे उन्दुजागोन आरो उन्दुयोब्ला बिसनायाव खस्थ' मोनगोन नालाय इसोरबो एसे गिदिर जाबाय नै सानैनिल'सो ओमफ्राय गावसोर बुंदों आरोना मुथुजों ड्राइभारजों नै बेयाव उन्दुनोसैनो ओमफ्राय एक्टरा एसे फिसाबो जाबाय नालाय सोमदोना बियो सफायाव उन्दुनोसै होननानै बुंबाय आरो मेनेज खालामनांसिगोन माथोखाय न' लोगोफोर हरसेल'आलाय जोंथ' शिलंआव हरसेल'सो थाखागोन नालाय बेयाव बारा गोबाव थाबाय थानो हाया न' ओमफ्राय र' बाथरुमफोरखौ एसे नायनि बोरै बागाफ्रा एसे गाज्रि जाबायदां नै बिदि आरोना थिगानो दाम खमनि रुम नालाय न' लोगोफोर
ओमफ्राय नै दाना जोंनि रुमाव हाबफैना नायदों जोंनि रुमाबो बेबायदिनो एखे बेयावबो सानै थाजागोन ओमफ्राय जोंनि बे शकेसाव मा दंथाय खुलिना नायनि बेयावबो बिदिनो एखे दङ नाथायबा आं भिडिअखौनो मानबा बारा मोजां लानो रोङाखै गाहायाव देखायनो रोङाखै ओमफ्राय नै बाथरुमावबो थांना नायबाय जोङो बाथरुमाबो एखेयानो बिनिया हनै पाक्काया साइडआव गाहायाव एसे गाज्रि जाबाय आरोना गोबावफोर जाबायदां न' लुनाया ओमफ्राय आरो लाइटफोरबो गैयिखाय बारा मानसिफोर थाहैया नामाथाय बिदि मिन्थिलायलांला आङो बेलेगफोरबो थाहैनाय दङ दोंनायालाय बेथ' जोंनि रुमखौथ' देखायखांबाय आङो माबाखौ भिडिअखौ रायज्लायखानानैनो लायाखैना बिराद बोरैबा मेंनायजों माजोंनो ओरैनो भिडिअल' लालांबाय थादों ओमफ्राय उनावहाय आं कभार रायज्लायनानै सिगलै होननानै लालांबाय थाबाय आरो बिराद मेंखायो आं बिदि गारि गोजान गाखोबाथाय बिसोरनिखौ नायना नायनि र' केमेरामेन मोननिखौ माबायदि एखेयानो बिसोरनियाबो नै उन्दुग्राया सानै ओमफ्राय ना बिसोरनिया सफाबो गैबावासो बिसोरो साथामहैनो उन्दुनांसिगोन बेयाव थोगोन ना थोआथाय जिखिजाया थोहोनांसिगोन आरो माथो उपायबाव ओमफ्रायो लिंदोंमोन आरोना आङो बे माबाखौ मलेनखौ नोंसोरनाव जुदि थोआबा जोंनाव सफाबो दंखायो ओमफ्राय जोंहा मुथुआ जों उन्दुनाय रुमावहाय सफायाव उन्दुथोंसै ओमफ्राय नोंसोरो बैयावहाय मिलायना लाना उन्दुबानो जाबाय बेयावबो सफा दङ होननानै लिंदोंमोन ओमफ्राय जों मिलायनो हाखायो दे जागोन दे होननानै बुंबाय ओमफ्राय आरो मिलायनो हायोबालाय माथो न' लोगोफोर दे होमब्लालाय मिलायदो होनबाय ओमफ्राय नै बिसोरनि माबायाव गद्रेजाव मा दङथाय नै मालाय बिसोरनिया कम्बल दङ गुदुं जोंनाबो दंमोन आंसो भिडिअ देखायनो रोङाखै ओमफ्राय नै दाना हरावनो मेकआप खालामनोसै हरावबो एसे सुट लानांगौ दङ नालाय बिनिखायनो बिराद बाबायमोनबाबो उपाय गैया जोङो टाइमखौथ' मोनबाय थाया नालाय ओमफ्राय माथो खालामनांबाय नै जि लरगगन जिया गेस्टिक गोनां नुखादों ओमफ्राय देलायबाय आरो दा माबायदि लायो बेखौबो नोंथांमोननि एसे देखायलांसै नायबानो जाबाय देलायखांथारसिगोन र' गारखाबालाय बोरै जानांगौ ओंखाम उखैबायलै रागा जोंथारनायसो जागोन मेंलुलु बालुलुबाबो खस्थ' मस्थ' खालामबाय मोनसे सुट थांखांबाय ओमफ्राय नै ड्रेस चेन्जबो जाबाय एसे थाग्रा जाथोंसै होननानै जाग्रोनानै लाबाय नै दालि आरो लाब्राल' बिसोरनिया दावदै पापर दङ आं दावदैखौबो पापरखौबो गेस जानायखायनो जाला होननानै जायासै आरो ओमफ्राय आङो उनावहाय सुट लानायखौ देखायलायला जा मेंखाबाय आरो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबसै जायफोरा दिनैनि बे ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआवबो आङो शुटिंनि ब्लगखौनो लाबोगोन आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायगोन लोगोसे आंनि गोदान मिउजिक भिडिअखौबो नायगोन होननानै आसा खालामदों आरो गोदान मिउजिक भिडिअआबो जोबोर थाबैनो रिलिज जागोन फुजायावनो रिलिज जागोन होननानै बुंदों दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जानायावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय